सायाव ट्राइबेल मेलेननि सायाव गोबाङानो गोबां रोखोमनि फिनजाथाय होदों। जोंनि हान्जानिफ्राय बेनिफ्राय स्पष्ट खालामनाय जादों बिथाङा हयथ'बा माने ट्राइबेल मेलेननि सायाव आबुं गियान गैया। 60 ट्राइबेलफोरनि ट्राइबेलफोरखौ बानायनानै भारत सरकारानो बिटिसि खालामो। भारत सरकारानो बिटिआर खालामो। जुदि बे आयेनाव बिदि गैयामोनब्ला बिथांमोना बे सुक्तिखौ जों बयबो नुदों जे बिथाङा जेरैबायदि बाथ्रा आरो बिनि फिनजाथाय महरै गोबां जोंनि बाथ्राफोरा अजद एमपि जानानै बिथाङा माबोरैहाय बेबायदि बुंनो 60 सायाव ट्राइबेल मेलेननि सायाव बाथ्राखौ लानानै गोबाङानो गोबां रोखोमनि फिनजाथाय होदों। जोंनि हान्जानिफ्राय बेनिफ्राय स्पष्ट खालामनाय जादों बिथाङा हयथ'बा माने ट्राइबेल मेलेननि सायाव आबुं गियान गैया एबा बिथाङा मिथिनानै लायाखै। जायनि जाहोनाव बिथांमोना नुदों जे बिजेपिनि दोलोनि दैदेनगिरि एबा आथिखालनि आसाम आयेन आफादनि मानगोनां मन्थ्रि बिश्वजित दैमारि बिथाङाबो बुंदों बिथाङा बुंसनफ्लांदों नामा होननानै बिथाङाबो फिनजाथाय होनो बायद' जादों। बेनिफ्राय जोङो बेखौ बुजिनो हायो जे गोबां मानसिफ्रानो बेबायदि आबुं नलेज गैया ट्राइबेल मेलेननि सायाव। ट्राइबेल मेलेनाव खालि बर' एबा ट्राइबेल क्लास माखासे हारिफोरनि नाम मख'खानाय जाखाथारो। उमुक हारि आरो लोगोसे बेवहाय माखासे एससि होननानै बेवहाय बुंनाय जादों। एससि मा हारिया थायो जोङो एससि होनो बुङोब्ला 16टा साब कास्ट दं। गोबां मानसिफ्राबो थानायनि मोनसे मोनथाय दङ। आयेन बायदि आयेना बुंदों ट्राइबेल मेलेन सिङाव माखासे हारिफ्रा थानो मोनो आरो जायफ्रा ट्राइबेल मेलेन ब्लक फोसावनायनि सिगां जोंनि ओनसोलफ्राव दंखायोमोन बिसोरहाबो थानाय मोनथाय दङ। दा बे बाथ्राखौ गोबां मानसिफ्रा मिथिया आरो मिथिया जासे बिथांमोना बायदि रोखोम बाथ्रा दङ आरो जायनि थाखाय बेफोर जाथायफोर जागासिनो दङ। जोंनिफ्राय स्पष्ट बिथांमोना बायदि साना हसिया जोङो बेबायदि बाथ्रा बुङोबा जोंनि बिटिआर ओनसोलाव गोजोन मोनसे जायगायाव जाहाथे बर' नङा बर' ट्राइबेल नन ट्राइबेल जेराव बिदि जाया बेनि थाखाय बे समाव रायजोनि डक्टर प्रसाद बिथाङा बिसिडिसिनि राजखौ फोजोबस्रांगोन आरो दिसपुरनि मानसिफ्रा क'क्राझाराव साख्रि मावनानै ट्राइबेलफोरनि जुदि जोंना डिफाइन 60 अब्ला संबिधानजों गनायजानाय मोनसे 60 बेनिखायनो दायो बिसायख'थिखाय गोबां मानसिया जाहाथे नाथाय बिथांमोनाबो मानोना एबा ट्राइबेलफोरखौ बानायनानै भारत सरकारानो बिटिसि खालामो। भारत सरकारानो बिटिआर खालामो। जुदि बे आयेनाव बिदि गैयामोनब्ला बिथांमोना बे सुक्तिखौ सोसननाय जानोब्ला माबायदि भारतनि संबिधाना गनायो गोदो एलाउ खालामनाय जायो।